फिन खेबसे जासिहरबावबाय। आं फंनैसोल' बुंनो सानदों दै, आं रायजोफोरनि गेजेराव बेखौनो क्लियारिफिकेसन होनो सानदों। जितु जेम्स आरो गेमस्रि आरो लावदुम बिसोर साथामनि गेजेराव दि ससियेल मिडियायाव बहुद भाइरेल जागासिनो दं। आसलते बे भाइरेल जानाया मेनलि सासे मानसिनि थाखायल' भाइरेल जानाय जादों। मानो होनबा बिथाङा आंखौबो अलरेडि मिथिखागौ, खिन्थु बिथाङा मिथिनानैबो मिथियै रखम खामानिखौ मावबाय थानाया बहुद गोरोन्थि जादों बिथांनि। बेखौ अलरेडि रायजोफोराबो मिथिखागौ। मानो होनबा आंनि जायगानि मानसियासो आंखौ मिथिगौ, खिन्थु जेम्स रखम मानसिया आंखौ मिथियाबो जानो हागौ। आरो अलरेडि मिथिगौ, बियो मिथिया जाया, बिराद सैतान मानसिथ' बियो। आरो बिराद बिनि माइन्डआ थारमाने मालायखौ हेदेक होनाय माबा होनाय बिदिसो मानसिथ' बियो। बिथाङा अलरेडि मिथिगौमोनखौ जेबो खालामनो हानाय नङा। मानो होनबा जानानै थांनाय मोनसे समाव जानानै थांनाय पास्ट जाथाय दङ, बे जानानै थांनाय जाथायावनो जों अलरेडि सेपारेट जालायना दंखायो। खोथाफोर बाथ्रा जिहेतु गासै बुस्थुआनो सेपारेट जाना दं। बिनि उनावसो आं गेमस्रिखौ 2019नि 6 नभेम्बराव लोगो मोनबाय। बिनि सिगांनो गेमस्रि आरो जेम्सजों बिसोर माबा मोनसे बिसोर सेपारेट जाना दंखायो बिसोरबो। बिनि उनावसो आं गेमस्रिखौ लोगो मोननाय जाबाय। बिनि उनाव जेम्सआ आंखौ गोबां खोथा बेफोरबायसा आंजों बहुद सावरायलायनायबो जादों। बिथाङा मिथिखागौ अलरेडि जों सेपारेट दंखायो होनना बिथाङाबो मिथिखागौ। बिनि गेजेरावनो बिथाङा ससियेल मिडियायाव बेफोरबायसा बया भाइरेल भिडिअ माबा भिडिअ बेफोरखौ लाबोनाया बहुद गोरोन्थि जादों बिथांनि। मानो होनबा पाब्लिकआ बेखौ नायबाय थाया, नायगोन खिन्थु बया नोजोरजोंसो नायगोन पाब्लिकआ। जेब्ला नोंखौ बया नोजोरजों नायगोन नों माब्लाबाबो साक्सेस जानो हानाय नङा। मानो होनबा जेम्सआ बेखौ बुजिनाया गाहाम। जोंनि न'खरनियाबो दिनै मोनसे माबा होना दोनदों बेखौ, नोंथाङा बेखौ आरो आंखौ थारमाने नों साननो हायोमोन जेनेबा बिसोर न'नि माबायाव गुलाय गुजाय जेनेबा माबा मोनसे बिसोर नांलाय खमलाय बेफोरबायसा जाहोनायनिसो बिथाङा माबा खालामबाय थानो हायो आंनि अनुमान दै। आरो बिसोरनि न'खर जोंनि न'खर जेबो प्रब्लेमानो गैया, बेयाव नोंथाङा बुंनो गोनांबो जेबो राइट्स गैया। आरो जों जिहेतु सेपारेट जाना थाखादों, बेयाव मानसिया माबा मोनसे माबा खालामखागोन बेखौ नोंनो खोथाबाय थाना जों खामानिखौ मावनाय नङा। मानो होनबा बेयो जोंनि न'खर मोननैनि गेजेरावसो बाथ्राया सोलिलायबाय। बिथाङा आंनिफ्राय फैसा बियाखै, आंसो ट्रेन्सफार खालामनो आं बेलेग जायगायाव हरदों थारमाने। बेनो आरो आंनि बुंनो गोनाङा। खुलुमबाय। दिनै आं उलुबारि गामिनि बाबुल कुमार बर', मनिन आरो लावदुमनि बिदा। गिबियावनो आं बड'लेण्ड रादाबनिसिम आं खुलुमनाय थाग्रोबाय। Angel Broking is now in गाज्रि भाइरेल खालामनायनि थाखाय दिनै आं न'नि जानानै आं फंनैसो बुंनो सानदों, जाहाथे बे जाथायखौ बायदि बानसावबाय थानायखौ दिनैनिफ्राय जेम्सआ माने भाइरेल खालामबावोब्ला जों इयुनाव आयेननि आश्रय लागोन। आरो बिथाङा जोंनि न'खरनि जिथु मनिन आरो गेमस्रिया जोंनि न'खरनि जानानै दंखायो। बेनि थाखायनो दिनै नोंथाङा बायदि खानैखौल' दाय होनानै बायदि बानसावबाय थानायखौ जों दुखु मोनो। मानो होनोब्ला बिसोरखौ बानसावनाय माने जोंनि न'खरखौ बानसावनाय। दिनै नोंथाङा जेम्स, नोंथाङा दिनै मोजां मोननानै जुदि बिथांमोनखौ गाज्रि दायाव खोख्लैनो, गाज्रि भाइरेल खालामनानै माने लाजि फोनांनाय बेफोरबायदि साननानै होबाय थायोब्ला नोंथांनि दाय जागोन। बेखायनो नोंथाङा दिनै बे भाइरेल खालामनाय बे